तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ बरनाय जाफिनलायबाय दा नै साननैसो बिराद ट्रेनिंआव सोलिगासिनो आरोना उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमनानै लांदो आरोना माने सिगाङाव जाय हाबा जादोंमोन 18 बोसोर जायैयाव बिदिनो जेनेबा 5 बोसोरनि उननिखौबो लांदो आरोना बेफोरबायदि आरोना आसानाकसो बेफोरबायदि ल' बनायनो हाबाय आरोना बेफोरबायदि सिस्टेम बनायनो हाबाय माने बेफोरबायदि आसानाकसो बनायनो हानाया बिराद सोरबा सोरबा बिदिनो आरोना सोरबा सोरबा डिलिभारि समाव हिनजावा डिलिभारि ओमफ्राय बेखौनो माने हौवाफोरखौ हमना लांदो जोबोद दुखुनांथाव आरोना ओमफ्राय नोंसोर आंखौबो जोबोद कमेन्ट हरदो आरोना आदा नोंबोथ' हमना लांजासिगोन होननानै आं दहायल'सो मोनसे भिडिअ हेगारदोंमोन आरोना बे भिडिअ आंखौ बुंदो आदा नोंबोथ' हमना लांजासिगोन दे होननानै नोंसोरो बेफोरबायदि आंनि भिडिअ फैनानै कमेन्ट हरदों नालाय आं मोननैसो बाथ्रा बुंनानै होनोसै आरोना नोंथांमोननि सिगाङाव माने अलरेडि आंनि हिनजावा 18+ खा आरोना ओमफ्राय नोंसोर साननाङा जे बेबायदि नोंसोर आंखौ हमनानै लांजागोन होननानै नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा आंखौ हमनानै लाङा आरो बेफोरबायदि कमेन्ट आंनाव हरबाय थाना मानोना नुनायावसो उन्दै नंगोन आरोना नाथाय बैसोआथ' जाबाय नालाय ना आंहाथ' 22+ जाखाबाय बेनाबो 18+ जाखाबाय नालाय थांनानै कमेन्ट हरबा नोंसोरो जाय निउस ना बेफोराव थांनानै कमेन्ट हैथों आरोना मानो होनबाथाय निउसफोरासो बेफोरबायदि भिडिअखौ कभार खालामदों ना आंथ' खालामाखैना नोंसोर आंनाव फैनानै बेफोरबायदि कमेन्टखौ हरनाङा आरोना मानो होनबाथाय गोसोखौ एसे दुखु मोनो आरोना बेफोरबायदि कमेन्ट हरबाथाय आरो दा ट्रेनिंआव सोलिगासिनो नालाय नोंसोरबो मिथियैफोरा सोंना लांनाया मोजां ना जेनेबा येसखौथ' नोंसोर मिथिया नालाय आंनिखौ बेनि थाखायनो गाज्रि मोनाखै आरोना आङो बेखौ मोजांसो मोनदों होनबाथाय मानो होनबाथाय बिराद उन्दै बैसोआवनो हाबा जानानै मानसिफोरा सोरनाबा न'खरानो बायलाङो बिदि सोरबा बिदि प्रेगनेन्सिखौ उन्दै बैसोआव सहायनो हायाना बिराद खस्थ' खालामनाय जायो बेनि थाखायनो बेफोरबायदि डिसिजन लानाया सरकारनाबो मोजां आरोना आं सरकारखौबो दाय होआ मानो होनबाथाय बेफोरबायदि डिसिजना बिराद समाजनि थाखाय मोजां आरोना एसे डेभेलपमेन्टआव फैयो आरोना बेफोरबायदिखौ लाबाथाय जेनेबा बेफोरबायदि नियमखौ बनायनांगौ खिन्थु बेफोरबायदि नियमा गोदोनिफ्रायनो सोलिना फैगासिनोमोन आरोना उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द' खालाम होननानै उन्दै बैसोआव हाबा जानाङा होननानै होमबाबो मानिया ओमफ्राय आसानाकसो बेफोरबायदि दिहुनना होखाबाय जे खेबसेनो नियमखौ दिहुनखाबाय ओमफ्राय खेबसेनो नियमखौ दिहुननानै माने खेबसेनो गासैखौबो जेलाव लांजोबखाबाय आरोना बेफोरबायदि सिगाङाव नटिसफोर नांगौमोन आरोना ओमफ्राय डाइरेक्ट बुंखाबाय लांखाबाय जाखाबाय माने सरकाराबो गावनि गोसो बायदि मावदो बेबायदि ल' कानुनखौ जेनेबा गावनि आखायावनो लानानै आरोना सरकारनि खोथाखौ बारा माथो दाननो ओमफ्राय नायनोसै लोगोफोर बेफोरबायदि केसा सानबैसे सोलिबाय थायो आरोना दिनै जेनेबा सानबैसे सोलिनायखाय साननै सानथामल' सोलियो बेफोरबायदिया दा ट्रेनिंआव थाङासै नालाय जेब्ला सिरि जागोन अब्लानो माने गासैबो बावजोबलांगोन ओमफ्राय आंखौ उन्दै बैसोआवनो हाबा जाफिनगोन आरोना जाहाथे बेफोरबायदि भुलखौ खालामनांला आरोना जेनेबा खालामनायाथ' गोबाङानो बिदि खालामफ्लांबाय थायो आरोना जेनेबा उन्दै बैसोआवनो हाबा जानाय होनबाथाय आरोना एसे साननो गोनांखायो नों उन्दै बैसो होनाय लोगो लोगो जेब्ला बैसो जायाना अब्ला हाबा जानायाथ' गोरोन्थि नालाय ना आरो माखौथो बुंनो बिमा बिफानिबो खायसे गोरोन्थि थायो अबावबाफोर माबा मोनसे हमजालाबायनानै आरो रायजोफोरा हमनानै हाबाय ना बेफोरबायदि गोरोन्थि खायसे माने रायजोनिबो गोरोन्थि जायो आरोना हमजाबाय होननानै जेनेबा बुजिस्लाबियाव जेनेबा आथोन बिगियान गेलेनानै बेफोरबायदि सेक्सुवेल रिलेसनाव थानानै बेफोरबायदि हमजानानै बेफोरबायदि रायजोफोरा माने हाबा खालामनो हायोना बेफोरबायदियाव माने खायसे रायजोनाबो गोरोन्थि थायो आरोना दा रायजोनि थाखायनो दा खायसेया एग्रिमेन्ट खालामना दोनजायो आरोना हाबाफोर बेफोरबायदि खालामबाथाय जेनेबा एग्रिमेन्ट खालामना दोनबाथाय बेफोरबायदि बैसोआव बेफोरबायदि नोंसोरखौ जुलि होफिनगोन नोंसोरो बिदिनो थाबाय था होननानै मोजां फरायग्रोना ला ओमफ्राय उनाव अबावथो थांनो ना हाबाखौथ' खालामना होफिननो हायो नालाय ओमफ्राय माथो बुंबाय थानो आरोना बेफोरनि सोमोन्दै आरो आं बारा बुंनोबो गोसो जाया आरो आं बेफोरबायदि नियमनि कानुननि जेबो सोमोन्दैबो मिथिया आं माने फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै फैदों आरोना मानो होनबाथाय आं बुङा होनना सानदोंमोन नोंथांमोना कमेन्ट हरगासिनो आंखौ बेनि थाखायनो आं एसे दुखु मोननानै माने ना बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना होमबा भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर बे समाव दोननोसै आंथ' निउस रिपर्टारबो नङा नालाय ना